Hello friends, good evening. Asa khalam nongtangmona boybo mojang dङ दा बरायबाय Bodo info YouTube channel of Constable ASSAM Police ni video जायनिखि गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन डिटेल्स खौ नांगौ होननानै तो बेनो जाबाय साख्रि ओंखारला नामा 2024 नि उनावहाय सो बेनि सायाव बिग आपडेट आरो रियेलि नभेम्बर डिसेम्बर जानुवारि फेब्रुवारि मार्च बबेयाव जागोन एन्ड नोंथांमोननि क्लास 10 लेभेलनिफ्राय डिग्री फार्स्ट लेभेलसिम जायनो डिग्री फार्स्ट बैसो दङबा नोंथांमोना कनस्टेबलनिफ्राय एसए लेभेलसिम आरो 10 पासआ कनस्टेबलाव एचएस पासआ मोननै पोस्टआव एबियुबि कनस्टेबलाव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो सो लोगोफोर गोबाव खालामा जाय नोंथांमोना बड' जब इनफो YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लानो हागोन मानोना साख्रि गोबां फैगासिनो दङ एडिआरइ फैगोन आरो बेनिफ्राय आसाम पुलिस फैगोन आरो 31 मार्चनि 2024 निफ्राय सो भेकेन्सिया गैला नामा 00 भेकेन्सि जाबाय सो बेनि सायाव बिग कुइसन जागासिनो दङ जों बेखौनो डिसकास खालामगोन सो दायो जों फैबा अफिसियेल वेबसाइटआव एसएलपिआरबिआव आपकामिं भेकेन्सिया बेयावनो फैगोन आरो रिलिखौ बिथांमोनानो कन्डाक्ट खालामगोन जेरै खालामो सिगांनिफ्राय बेनिफ्राय मोनसे बाथ्राया बेनो एक्स सार्भिसमेन बेवहाय भेकेन्सि ओंखारदों 300 नि बारा जायनो इन्डियान आर्मि नेभि एयारफोर्सआव साख्रि मावनानै रिटायार जाबाय सो बिथांमोनखौहाय स्टेट गभर्नमेन्टआव चान्सखौ होदों सो बे जोबोर मोजां चान्स मानोना रिटायार जानानै बिथांमोना ओरैनो जिरायनानै थायो बैसोआ गोबां थाबाव नालाय सो बेखायनो चान्सखौ होदों जुदि नोंथांमोनाबो दङमोनब्ला सो नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन सो बेनिफ्राय मोजांसिन बाथ्राया अग्निबिराव जेब्ला 4 इयार्स साख्रि मावबोगोन अब्ला स्टेटआ बुंखादोंमोन जे स्टेटआवहाय साख्रि होगोन लोगोसे एसएससि आवबो नोंथांमोनखौहाय डाइरेक्ट एन्ट्रि खालामनायनि चान्सखौ बुंदोंमोन जेला सो नोंथांमोना अग्निबिराव जायफ्रा मोनो 4 इयार्स साख्रि मावनानै बेयावबो नोंथांमोना नेक्स्ट लेभेलाव चान्सखौ मोनफैगोन सो बेखायनो अग्निबिरावबो नोंथांमोनाहाय ट्राइ खालामनांगौ जायफ्रा 10 पास जाना दङ नोंथांमोना आर्मि लेभेलाव देन बेनिफ्राय जोङो दानिया माखासे डिटेल्सखौ डिसकास खालामसै बेनो जाबाय 31 मार्चनि उनावहाय नोंथांमोननि भेकेन्सिया फैला नामा 2024 निफ्राय सो गोबां कुइसन 00 भेकेन्सि जाबाय गोबां बिगासिनो बाथ्राया जाबाय भेकेन्सिया फैबाय थागोन मानोना आं जास्ट बेयाव नोंथांमोनखौहाय क्लेरिफिकेसन होनोसै दाखालि सिमा बुंदों एभ्रि इयार 30,000 भेकेन्सि थागोन आसाम पुलिसानो जा एबा एडिआरइयानो जा बेवहाय गोबां भेकेन्सि फैगोन अके अब्ला मोनसे बाथ्रा हमना ला मोनसे एग्जाम्पल आसाम पुलिस बेयाव अके एन्ड बेनिफ्राय गोबां भेकेन्सि दंबावो सो बेखौसो बिथांमोनाहाय फिलआप खालामनो नागिरदों 00 भेकेन्सि दोननो नागिरदों मानोना गासैबो पस्टखौहाय फिलआप खालामनो नागिरदों 2024 नि मार्चनि 31 नि सिगां अके सो बेखायनो नोंथांमोना जेबो गिनांगौ गैया मानोना हाजार केन्डिडेट्सआ फैबाय थागोन आरो साख्रियाबो ओंखारबाय थागोन लिमिटेड पस्टआव देन बेनिफ्राय नोंथांमोना बुजिबाय जे 2024 निफ्रायबो नोंथांमोननि साख्रिया फैबावगोन अके एप्लाइ डेटखौ बुंदों सेप्टेम्बराव दा गभर्नमेन्ट एनाउन्स खालामगासिनो दङ सेप्टेम्बर होननानै नाथाय दासिमबो अफिसियेल नटिस ओंखाराखै नाथाय सेप्टेम्बराव जानायनि चान्सआ दंखायो जेरावहाय एडिआरइ एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि माखासे दङ आसाम पुलिस नोंथांमोनाहाय चान्सखौ मोनगोन 20 डेज गाहाम चान्सखौ मोनगोन एप्लाइ खालामनो अक्ट'बरसिमहालागै जाहैगोन एप्लाइआहाय अब्ला सो नोंथांमोना एप्लाइ डेट जोबनाय लोगो लोगो बिथांमोना माखासे रिलिनि थाखाय जायगा सेलेक्ट खालामो जेरै रिलि नांगौबा हमना ला जायगा सेलेक्ट खालामगोन अब्ला सो नोंथांमोनाहाय नभेम्बरावथ' जाखाया रिलिया अके एन्ड बेनिफ्राय सो नोंथांमोना नेक्स्टआव मा लानो हायो डिसेम्बरनिफ्राय जानुवारिनि गेजेरावहाय रिलिया जानायनि चान्सआ दङ हमना ला अक्ट'बरसिम एप्लाइ जाबाय बेनिफ्राय नभेम्बरावहाय जायगा थि खालामबाय एन्ड बेनिफ्राय डिसेम्बर जानुवारिनि गेजेराव रिलि जाबाय एन्ड एग्जाम सो एग्जाम कन्डाक्ट खालामनांगौ टाइम लायो गोबां सेन्टार सेलेक्ट खालामनांगौ जायो बेखायनो फेब्रुवारियाव एग्जाम जानायनि चान्सआ दङ बेनिफ्राय रिजाल्टआ मार्चआव ओंखारनानै 31 मार्चनि सिगां नोंथांमोना 00 भेकेन्सि खालामनायखौहाय नुनो मोनगोन बेनो जाबाय आसाम पुलिसनिफ्राय सो बेखौसो बुंदों बिथांमोना 00 भेकेन्सि नाथाय भेकेन्सिया नेक्स्ट लेभेलावबो फैबाय थागोन दा अभारअल जोङो 5000 लादों बेनि गेजेराव गोबां पस्ट थागोन एबि कनस्टेबल बेनिफ्राय इउबि कनस्टेबल दा बेफोरबायदि पस्टआ फैबाय थागोन नेक्स्ट लेभेलावबो बेनिफ्राय एसआइ एबि दङ कामान्ड' एन्ड बेनिफ्राय इउबि पस्टआबो दङ नोंथांमोना मोनखादोंमोन थांनाय बाराव एबि कामान्ड' पस्टआव फिलआप जायाखैमोन भेकेन्सिया सो बेखायनो नेक्स्ट लेभेलाव फैगोन दा बेखायनो सो नोंथांमोनाहाय प्रेक्टिस खालामदो अके प्रेक्टिसा जुदि मोजां दङब्ला नोंथांमोनाहाय 100% क्वालिफाइ जागोन नेक्स्ट लेभेलाव दा बेनोमोन आरो नोंथांमोना एसेब्ला बुजिबाय जायफ्रा एसे गोनो गोथो जादोंमोन आसाम पुलिसाव भेकेन्सि फैला साननानै सो गोबां कमेन्ट्स फैदोंमोन आरो 10 पासनिफ्राय कनस्टेबलाव हागोन अके डिग्री पासआ गासैबो पस्टआव हागोन बैसोनि सायाव सोनारगोन एन्ड बेनिफ्राय एचएस पासआ एबि कनस्टेबल इउबि कनस्टेबलाव मोननैबो हागोन सो बेनोमोन नोंथांमोननि बिग आपडेट आसाम पुलिसनि